लोगोफोर, हेपि मेरि क्रिसमास। दिनै बरायलायबाय गोदान भिडिअ। नै हागासिनो आरोना था, नै था आरो बिथिं नै गोदागासिनो दाउ बेदर। बोरलै आखाइफ्रा। बुंगोनलै लागाव दाउ बेदरा क्रिसमासनि जालायनोसै आरोना लोगोफोर। नै दंबावोसो दाउआ मासे हख्लायबावनांगोनसो दा बाराबा। नै नायलांबाय थादो क्रिसमासनि ब्लगा मादि जायो दिनै लोगोफोर, ना नायलांबाय थादो। अमा लायनो थांगासिनो जों, अमा बेदर। नै बे थांग्राफोरा बेलाय माथो मालिकआ उनथिं जदों नै, बाददो VIP। नैबे संख्रि बानलुनि खरस नै देखायगासिनो। दामानो लिरनाय गैया खरसाबो। औ अमा बेदर लायगासिनो जोङो दायो क्रिसमासनि जानो, आरो गाबोन खनसे जाबावगोन, दिनै खनसे जागोन, जाबायानो थागोन, बोसोरे जालांबायानो थागोन थांना थासान्दि। नायलांबाय थादो। नै बेदर लाग्राफोरा सेलाय बेलाय जालायदों। नै फुरा फुल नै जागानो गेलेलायला गसंनो बेदर लाग्रा गोजा। बेसेबां लागोन आमायालाय? जोंनिया 15ल'सो। लागाव लागाव। आं बेक्ति लाना फैनायमोन, मोनासै माथो। नै थोलादां। 1.5 केजि लाना फैनायमोन, भाग थोआ। बे 25 ना 35 केजि सुखांबासो मोनगोन। मोनगोन आग्लायनायखौ। होमबाथाय फ्रेसखौ मोनला। बेदरनि गरम क्रिसमासनि। नै बेदरफोरा बुरुनदो लेंग्रो बा सिटाव बालागोन बेदरा जालाहां। नालाय मोजां नाय, सिरिना थागोन दटनैसो। नै लाबोबाय बेदरा, संनोसै दायो, संना जानोसै। माइरङा संनोसै दायो। गुफुर आरो माइरङा नायलाय। साफा होनदों। माइ बोराय नोंसानि। बेखौलाय मा संगोन लाब्रा? दाउआ जाजोब्बायब्रा बेगरखौ ए। लागाव। आंहा दोङो बेगरा जागायनो दोङो फोराननायमोन। बेथिं आरो गुमाया साहा फुदुंगासिनो, गोदौ होबाय लाल साहा। लाल साहा। बरिया गोदौबायलै नै साया, लोंजासिगोन। सिनि दांना हरदो, दांना हरदो सिनिया। औ लागाव सिनि साहा। दा बिथिं अरा जोंजोबसिगोन आरोना बेदर खाम संबाथाय। जोंजोबखाबाय। लागावसिगोन। नै जोंहा संग्राफोरा लागावगासिनो। लागाव मा बेदर बिलाइ दाउ। दाउ बेदरलै फंबाय। ओंखाम दालि। बाल्थिं एसे लाबोलाय, बाल्थिं एसे, बाल्थिं एसे। ओइ बाल्थिं थाइसेनो बले। नै दालिया बरिया गोदौ होदों जागाजार। आरो बिथिं लेंग्र बसनिया माबा खामखावनाय। नै दा बेयावबो नै। दालि दालि हायखांदो, बाल्थिं थाइसे लाबोलाय। ओंखामफोरा मोनजेनदोंसै। नै थावफोरा मस्ला मस्लि सामब्राम लागाव मोनजालायसिगोन आरोना क्रिसमासनि। जोंथि माथि। जिसुनि जोनोम। जोंथि माथि दिनै अखोरां सायाव। खोमसि बे मुलुगा जोंनि फापनि थाखाय जोंखौ बासायनो जोनोम फैबाय। ला ला ला। खोमसि बे मुलुगा जोंनि फापनि थाखाय जोंखौ बासायनो जोनोम फैबाय। रंजायो जों, मोसायो जों गिदिर सायाव बाख्नायो जों खुलुमो। बरदिननि जासिगोन, ख्रिस्टमासनि ओंखाम हारि रानजेनबाय। नै नै रानजेनबाय। आरसिकायाबो जागोन जा। आरसिकाया नायाव जागोन। नोंबो माम जागोन, माम माम जागोन, माम माम। नै इब्रायाबो जासिगोन, एन्टनियाबो जासिगोन, पिन्टुलि मोनाबो जासिगोन। नै नै जोंहा बडि बिल्डारा जाबाय अमा मेजेम मेजेम होखादोंना बोसोन। जोंहा गफा बस दालि रानग्रानि नै जागासिनो आरोना। दायो ख्रिस्टमासनि नामाव रंजा बाजायै अनलायनानै जागासिनो गासिबो। दायो दालिलाय होगासिनो, टेनसन दाला, मोनगोन। ओंखाम जाना दोनदों। जादो ओंखामखौबो जा, ओंखामखौबो। दैबो न'आवबो नाजों दाउजों। औ लोगोफोर, मोनाबाय आरोना। दिनै ख्रिस्टमासनि प्रग्राम जाबाय ना, जाबाय रंजाबाय प्रग्रामाव ना। थ' मोनाबाय आरोना। प्रग्रामाथ' दंबावो, गाबोनबो दंबावो जानायाबो। थ' दिनैनिया जोबथ'बाय आरोना लोगोफोर। थ' टिप टप जोंगासिनो आरोना लामाफ्रावबो। थ' भिडिअखौ गोलाव खालामा आरोना लोगोफोर, ओरैनो सुंद' जास्ट ओरैनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय दिनैनि ब्लगखौ बानायनाय जाबाय आरोना। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन, कमेन्ट खालामनो हागोन आरो शेयार खालामनो हागोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान, सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला अननानै नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरोना, साबस्क्राइब खालामनो हागोन। थ' लोगोफोर, गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव लोगो मोनलायगोन आरोना। थ' बाय।